खुलुमबाय गुफुर बियार चेनेल नायगिरिफोरनिसिम आंनि चेनेलनि अनसायगिरिफोरनिसिम आं मोनसे फोरमायहरनाय 83-89 दिनैसिमबो बर' हारिनि न' बांखौ दिनैसिमबो सोलो बोलोजों बुफायनाय आरो होखारनाय नाथाय मैयानि जि घटना बे घटनायाव बर' हारिल' नङा मोनफ्रोमबो हारियानो दं। दा सरकारनि माखासे प्रजेक्ट दं बे प्रजेक्टनि थाखाय बिनिफ्राय होखारदों। मोनफ्रोमबो जाथियानो दं, बांगाल दं, हारसा दं, मिसिं दं, दिउरि दं, कार्बि दं, बर' दं, गासिबो लगायमोन्देर माने रायजानानै दंमोन। दा बेखौनो आङो सिदायै बुंनो सानो रायजोफ्रा जाहाथे आंनि बुंनायाव खोनासंलाङो बेखौनो आङो बयनिसिमबो फोरमायनो सानदों। गिबियावनो आं दा बुंनो सानो बर' हारिया मानो खनले खनले नाथ्रोद जादों। लाजिथावना बाथ्रा बर' हारिया ब्रिटिश दावहानिफ्रायनो हानि थाखायनो बर'फोरनि राजाफ्रा गोमानो गोनां जादों। दा बे हानि थाखाय जुदि नाङोमोनब्ला ब्रिटिशफोरजों दावहा नांनोबो गोनां गैयामोन। भुटाननि राजाफोरजों बर' राजाफ्रा सानसे समाव दावहाबो जादों आरो बे भुटाननि राजानि हा हगारनायखौ इन्डियानि सुबुंफ्रा मोनथियोना आसामनि सुबुंफ्रा मोनथियो। नाथाय बर' हारिखौ अननानै भुटाननि राजाया बर'फोरनो हा हगारनायखौ जों बुंनो थाङो दा जोंनि हायाव जोङो गुबुनफोरखौ माखासे हाबा मावनो थांनायाव नाथाय जाय हानि मालिकआबो जुदि असे मालिकआबो जुदि गुबुनजों दाहोना लावखारफोरजों जुदि होख्रांजायोबा माहाजोना होमब्ला मा जाथावना बेखौसो साननो गोनां। दा जों जोनोमनिफ्राय नुबोदों, जोनोमनिफ्राय जों खोनाबोदों बर' हारिया अरायसम न' सावनानै होखारजानाय, लामा सामा गाज्रि आखु देखायजानाय, मोजां हाखौ आवग्रिबा नोजोर होजानानै मोजां हानिफ्राय होखारहरजायो। जुदि मोनफ्रोमबो बर'फोरनि मावना जानाय हाफ्राव नोजोरा मानि दा बेखौसो साननो गोनां। दा बेखौनो आं बुंगोन गिबियाव दिनैसिम भुटाननि राजा हा हगारनायखौ बर'फोरा सिमाखौ दोनानै लादोंना भुटाननि राजाया बर'फोरखौ अननानै हा हगारनाय बिनि सिमाखौ इन्डियानि सुबुंफोरनो बा आसामनि सुबुंफोरनो सिमाखौ देखायनो हागोन नामा बर' लिडारफ्रा? दा नैबेखौसो आंनिफ्राय सोंलु। दा बारा गोथौ बुंनो सानाखै आङो जाहाथे आंनि बुंनाया गोरोन्थि जालांखागोन बेनि थाखायनो आं मोनफ्रोमबो बर' दलंगदन बा मोनफ्रोमबो बर' लिडारफोरनाव आङो निमाहा बियो। नाथाय निमाहा बिनायनि सिगां मोनसेल' खावलायो आं दिनैसिम बर'फ्रा मानो खनले खनले जेरावखि जाया बे फरेस्टनि हा बे सरकारनि हा होननानै मानो होखारजायो, मानो न' सिफाय जायो? बिनि माखासे कुइसन एन्सारखौ सोर होदों, सोर होगोन? नोंखौ बर' हारिनि गेजेराव बर' मेलेमजिबिफ्रा बहा दं? दा आंनिफ्राय सोंनो आं गुवारै ओंखारनाया बेनो जाहैबाय सानसे समाव 83-89 दावहा जादोंमोन। बे समाव मोनफ्रोमबो गुबुन जोंनि जाय मानसिखौ जों बुङो दिनै फरेस्ट बर'आ दिनै सारा इन्डियायावनो सारा आसामावनो दिनै फरेस्ट बर' होनबा बयबो सिनायो। सानसे समाव जेब्ला गुफुरनि दावहा जायो अब्ला बिथांमोनहा
फरेस्ट बर'आ गुफुरावनो मोनसे केम्प लुनानै बे केम्पआनो जाहैबाय गावसिनि हारसा गामियावनो आलफाफोरनि केम्प दंमोन। साफ्रोमबो आलफानि लिडारफ्रा गुफुराव जिरायसालि खालामदोंमोन। बे गुफुरनि केम्पफ्राव साफ्रोमबो आलफानि दैदेनगिरिफ्रा बे बादायाव गासिबो जमा जाहैदोंमोन। गासिबो बिसोरो माबोरैबा बेफोरखौ मावफुंलांनो हागोन, माबोरैबा मा खालामनो हागोन, बिथांमोना जायगायावनो थानानै जायगायावनो माखासे खोथाफोरखौ सावरायलायनो थाखाय बिसोरो गासिबो गावसिनि नेताफ्रा जमा जाजोबनाय केम्पफोरखौ बर' लिडारफ्रा रावबो नुवाखै जानो हागौ। खिन्थु जोंबो उन्दैसोमोन। नाथाय जों बेखौ गासैखौबो जेब्ला NDBआव हाबनायनि उनाव जों मोनथिजोबो। दा बेखौ मोनथिनायनि माखासे खोथाफोरखौ जों दिनै बुंजोबनो हाया। गुफुरखौ मोनसेल' गिख्रंनाय दं, सोरबा आबसु, सोरबा NDB, जिखुनु जाया बर'नि आफादफोरखौ आलफाया गिया। मानो थाखाय गिया? खौसे गैया। बे खौसे गैयिनि थाखायनो आलफाया मालाबाबो बर' हारिखौ गिया। दिनै आलफाया अननाय दंमोनब्ला आरो दिनै आसामनि मानसिफ्रा दिनै अननाय दंमोनब्ला, ससियेल मिडियानि गुबुन हारिफोरनि निउसफ्रा अननाय दंमोनब्ला दिनै फरेस्ट बर'नाव सोंहरगौमोन, नोंथांनिफ्राय रन्जन दैमारिनि सायाव मा बुंहरो? दिनैसिम जों नुवाखै। दिनैसिम रन्जननि जानानै रावबो सोंहराखै आसामिस निउसफ्रा। दिनै गावसिनि जाबोनाय जाथायफोरनि गावसिनि माखासे आफादाव जि जारिमिनफोरखौसो दिनै सोंहरगासिनो रायलायगासिनो। नाथाय बिसोरनि बै सानैसो पुलिसनिफ्राय थांदों बा पुलिसनि माखासे खामानि मावग्रा पुलिसनि माखासे CID मानसि आफादाव थांदों, गावदों मादों होननाया दिनै मोनफ्रोमबो दिनै एक्सन मावनो हायाखै। बिथांमोना बेजोंनो माखासे गावसोरखौ गोजौआव लांनो थाखाय बे खामानिखौ मावदों। दा आं बारा गोलाव बुंनो सानाखै। जाय बिथांमोना जाय आलफानि गासिबो सोद्रोमाफ्रा गुफुराव सानसे समाव मानि थाखाय केम्प बादा खालायना थाहैदोंमोन। केम्प बादाया जाहैबाय हाग्रा बारियाव नङा, गावसिनि आसामिसफोरनि गामियाव। बेखौ सानना नायदो होमबा बेसेबां खौसे। नाथाय जोंनि बर' हारिनि खौसे जायैनि थाखाय रावबो गिया। मानि थाखाय गिया? खौसेखौ देखायनांगोन, अब्लासो बर' हारिखौ गिगोन। गुफुरखौ मानि थाखाय दिनैसिम आलफायाबो गियो आरो आसामिसफ्रा जिखुनु जाया मानि थाखाय गियो? जोंनाव मोनसे बर' हारिनि गेजेराव मोनसे गिदिर गोसो, फिसा रावजोंनो जोङो दिनैसिम गिख्रं होना दोनदों। बे गिख्रं होनायखौ जोङो माब्रै? नाथाय बर' गामिनि रायजो राजाया आरो गासिबो आफादनि सोद्रोमाफ्रा बे रावखौ मोनाखैबो जानो हागौ। नाथाय साफा सानै NDBनि सोद्रोमाफ्रा बे खोथाखौ माखासे बुंनो गोनां जादों बायध'था। बे गिख्रं होनाय बुंनायनि रावा मा राव? गुवारै बुंनो हायाबाबो गुसुङै आं बुंना होलांगोन। खरलबसे बर'फ्रानो जुदि दाब दाब जायगानिफ्राय फैनानै लैहोर लैहोर दुनियानि गावसिनि दैदेनगिरिफ्रा दुनियानि गावसिनि आइजें आइलाफोरखौ लाबोनानै गुफुराव जमा खालामफैदोंमोन। जोंनि बिमा बिफा, जोंनि जाथि खुरमा, जोंनि आबौ आबैमोननि हाखौ लानो थाखाय बे जायगानिफ्राय जोंनि बर'फोरखौ होस्रांहरनायनि गासिबो थिरांथाखौ लादोंमोन। नाथाय बे थिरांथाया बिसिनि फैमाल जादों। माबोरै फैमाल जादों होनना बुंबा
खरलबसे बर' हारिनि गिनो रोङै, हर सान उन्दुनो जानो सुख गैयै, सोरबा बायदिया हरफा थोलो मालाबा ओंखामखौ मोनजायामोन, सोरबा बायदिया सानसे गाहाम बेरायनानै ओंखामखौ मोनजायामोन। गुफुरनि माखासे जाय जोहोलावफ्रा हर सान जाया लोङा रायजो राजानि थाखाय मोनसे जेरै इन्डिया चाइना बर्डार बायदि गुफुरनि रायजो राजाया सोरगिदिं डिउटि होबाय थानो गोनां जादोंमोन। हरना हर बेलेग, सानना सानना बेलेग, बिदि मोनसे सिमा डिउटि होनो जेरै चाइना इन्डिया, पाकिस्तान इन्डिया बिदि गुफुराव डिउटि होनो गोनां जादों। बेफोरखौ नुनानै जोंखौ नायनो बाग्रा जाथिया गिख्रंदों। बिनि उनाव जोङो जेब्ला देरै देरै फैनानै मोनसे आफादाव हाबनायनि उनाव जि आदब खायदा गुफुराव दंमोन बर'फोरनि मेलेमजिबिफ्रा, बोरला, सिखा, लावथि बेफोरजोंनो दावहा नांदोंमोन। नाथाय गुफुरनि रायजो राजानि दावहाया मिनिथावना, गाबथावना। दिनै बे दावहाखौ मा रावजों फोरमायगोन, मा रावजों दिनै बेसेबांबा लैहोर लैहोर हाजार हाजार सुथुरफोरनि साग्लोबनायखौ माबोरै होखारहरखो? जाय मेलेमजिबिफ्रा बेखौ सानदों बिथांमोननिसिम आङो जाहाथे अरायसम बिथांमोननि सायाव खुलुमहरो। सारा आसामाव थानाय गावसिनि जेसेबां दैदेनगिरिफोर गुफुराव जमा जानानै गुफुरनि बर' रायजो राजाफोरखौ होखारथारनायनि बोलो लादोंमोन, बोलो सोलोखौ बाहायदोंमोन। बे समाव आं खनले खनले बुंफिनबाय थादों मोनसे माबाखौनो, पइन्टखौनो, नाथाय बे पइन्टखौ बुंनायनि माखासे रहस्यआ बुंनो गोनां बायध'था जादों। जाय दैदेनगिरिफ्रा लावथि सिखानि अनगायै गुफुराव जेबो गैयामोन, नुहुरस'नो हायै, नाहरबाबो नाहरख'नो हायै सुथुरफोरनि सायाव इसोरा जेरैबायदि बर'फोरनि मेलेमाव हरखाब मोनसे गोसोआव गियान सोना होदों। बे गियाना जाहैबाय बर' हारिनि गुफुराव देरहासारनाय मोनसे दावहाया माब्रै। बर'फ्रा उवाल गाहेन बेजोंसो माइ दैखौ, खुनु माइ सौग्रा मेचिन गैयामोन। जों जेब्ला उन्दै उन्दैबा माइखौ हानानै बे उवालाव सौनानैसो जायोमोन। बे समाव बे उवालानो जाहैबाय बर'फोरखौ बासायदों। माबोरै बासायखो? माइ सौग्रा बे उवालखौनो जि फाननानै लामाफ्राव बसाय बसाय आरो बे माइ सौग्रा गाहेनखौनो बे उवालनि सायाव दोनोबा थें बायदि नुयो। आरो बै माइ सौग्रा बे सौख्रेबग्रानि गाहायाव मोनसे रिं थायो। बे रिङा गोजाननिफ्राय जोंख्लाब हरो। अब्ला सरखारनाव गैयै बुस्थुआ बर'फोरनाव बोरै थाखो? बेखौ जेब्ला चाइना गन्दगलाव इन्डियासो बाहायदोंमोन बे टेंकखौ साखाजों नारनानै। बे समाव जाय मेलेमजिबिफ्रा गाहेन उवालखौनो जि फानफ्रबनानै बेफोरखौनो जायगा जायगा बसायनानै दोननानै बेफोरखौनो नुबा सुथुरफ्रा एरायनानै बिथांमोननाव जोंनिफ्राय देरसिन देरसिन आइजें आइलाया दंफैयो होननानै गिख्रंदों। बेखौ जोंनावबो सोंस्लुदों।
जों जेब्ला एनडिबिआव हाबो बिसोरनि दैदेनगिरिफ्रा जोंनाव सोंदों गुफुराव मा मा आइजें आइला दं। बे समाव जोंनि एनडिबिनि दैदेनगिरिफ्रा जोंनि सायाव सानैसोआ जोंखौ गियान सोना होदों। गासैनिबो सिगाङाव गियान सोआखैबाबो साफा सानैनि सायाव गियानखौ सोदों। जों बे समाव नलबारि नावकाटा बे समाव जों आलफाजों जथायोमोन। बे समाव जोंनाव सोंस्लुयोमोन। जों जेब्ला भुटाननिफ्राय आप डाउन खालायो आलफाजों ज' बे समाव जोंनाव सोंस्लुयोमोन आलफानि दैदेनगिरिफ्रा। बे समाव जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि सायाव मोनसे मेलेम सोना होयो। गुफुराव जोबनो गैयै हाथियार दं। बे हाथियारखौ सोर सहाय खालायदों जोंनो? इन्दिरा गान्धी। इन्दिरा गान्धीया माजों लाबोदों? हेलिकप्टारजों लाबोनानै बर'फोरनि गेजेराव गारना होलांदों। बिथांमोना बर'फ्रा फोरमायाबाबो बर'फ्रा नंखाय खोथा बुंबाबो नङा होनबाबो आलफाफोरनि सायाव गोसो फोथायनाय गैया। बर'फोरनो इन्दिरा गान्धीयानो गारना होलांदों सिलायखौ, गिदिर गिदिर सिलायखौ, हाजासे सिलायफोरखौ। दिनै बेफोरखौनो दिनै आलफाया मोनसे साननाय दं। दिनै आलफानि गुदिया जाहैबाय गावसिनि जाथि, गावसिनि गामिफ्राव थानाय जायफोर मावनाय दांनाय, जायफोर मोजां मोजां साख्रि बाख्रि मावनाय गासिबो आलफायानो। दिनै बेफोरखौ लानानैनो माखासे आलफानि नंथारै रावखौ लानानै दिनै आसामाव गोसारहोदों। बे गोसारहोनायानो जाहैबाय अराय सम गावसिनि हारिखौ बयबो गिथों, गावसिनि हारिखौ रावबो दा हाथों। बेफोरनि थाखाय दिनै अराय सम बिसोरखौ मुंदांखा खालामगासिनो दं। दा आङो सुंद'यैबाबो बर' हारिनि जि गुफुरनि जाथायखौ बे मैयानि गुवाहाटि बरबारि हालामाव न' सिफाय जानायनि सोमोन्दै आं बुंफालांबाय। जाहाथे आंनि बुंनायाव गोरोन्थिनि थाखाय निमाहा होयो। अराय सम बर' हारिखौ गिख्रंनाय होनना बुङोब्ला बर' हारिनाव दिनैसिमबो सिलाय बारुगा गिदिर गिदिर दं होननानै आलफानि सायाव फोथायनाय दं। आरो आसामिसफोरनि सायावबो दिनैसिम खोमसि फोथायनाय दं। इन्दिरा गान्धीया बर'फोरनो थोजासे सिलाय गारना गालांदों। बर'फ्रा जाम्बा हारि, बर'फ्रा सिलाय होननाय बुस्थुखौनो सिनाया। बिसोरो बोरै एसे गिदिर गिदिर सिलाय गावनो रोंनाय जाखो? एसे गिदिर गिदिर बे सिलायफ्रा अबाव थांखो? जोंनावबो सोंस्लुदों सानसे समाव। बै समाव गुफुरनि दावराव दावसियाव बिराद गिदिर गिदिर सिलाय दंमोन। बिसोरनाव साथाम साब्रैजों बाननानै लामायाव दोनफैयोमोन। बेखौ जोंनाव सोंदों। बे उवाला बै समनि उवाला सानै गाहामजोंसो थिखांनो हायोमोन। बेखौ दुरुंजों खानानै बिसोर बाननानै लामायाव जि फाननानै बे गाहेनखौनो थें बादि दोनोमोन। बे समाव बे गाहेननि माइ सौख्रेबग्रा बायना सौख्रेबग्रा जोंनायानो बे थेंजों जुदि गावनांगौबा बिसोर थैगोन होननानै आवगायबोआमोन। दा बे जाय मानसिफ्रा बेखौ बुद्धि बानायदों बिसोरनि सायाव अराय सम सेलुट होनांगोन। बिसोरो जुदि बे आदब खायदाखौ लायामोनब्ला गुफुरनि बर'फ्रा दंस' जागौमोन। दिनै साननो हागौ आबसुआसो गुफुरखौ लाखिबाय, सोरबा एनडिबिआसो लाखिबाय। बे नङा। साफा सानैनि बुद्धियावसो दिनै गुफुरनि रायजो राजा थांनानै दं। आरो बेखौनो जों बुंनांगोन गुफुरनि आबसुखौ बै समाव नाथा हर सान जानाय लोंनाय गैया, डिउटि थानानै बर्डार डिउटि बायदि होयोमोन, सिमा डिउटि होयोमोन। बर'फ्रा बिदि गुफुरनि आबसुफ्रा बिदि खस्थ'बो मोनबोदों। गुफुरनि आबसु होनना बुङोबा बेखौ जोङो गोग्गानो हायो। बर्डार बायदि डिउटि होनो गोनां जादों। बेसेबांबा गोजाननिफ्राय बर'फोरनि जि आबसुनि भलन्टियारफ्रा डिउटि होयोमोन, बोरला खाथखौ बिखुङाव बानानै लावथिफोरखौ सिखाफोरखौ आखायाव लानानै बे उवालफोरखौनो थाय दोननानै बिदिनो देरहासार जाबोदों। बेनो जोंनि इन्दिरा गान्धीनि सहाय होनाय। बर'फोरनि उवालानो हारसाफोरनि नोजोराव
गिदिर गिदिर सिलाया रिकभार जायाखै, बहा दोनदों दिनैसिम गिख्रंनाय दं। दा आं बेखौनो बयनिबो सिगाङाव फोरमायबाय आरो फैबाय थानाय समाव आङो स्पस्थयै माने मिहि रावजों आङो बुंलांगोन। दिनै मोनसे जाथायनि सायावसो आं मोनसे जाथायाव दिनै लांफाबाय, बेनो जाहैबाय बर' हारिखौ अरायसम गुफुर जाथायनिफ्राय दिनैसिम ब्रिटिशनि दिननिफ्रायनो दिनैसिम बर'फ्रा गोदोबो भुटाननि राजाफोरजों माइ दैखांना लांफैजानाय। जेयानो जाया मानो भुटानिसफोरजों बर'फ्रा गादब जादोंब्लाबो भुटाननि राजाया अननानै बर'फोरनो हाखौ गथायना गालांबाय, जा एसे होलाङो। दा बेखौथ' सिमा बारना होनो हायोना, भुटाननि राजाया ओरैबायदि होदों बर'फोरनो, बेखौथ' मोनसे सिल बारना होनो हायो। बेखौबो जों मोनसे जोंनि बर'नि रायजो खालायनो हायो फिसानो, बेलेग जोङो मुङै बेलेग जों बेखौ स्टेट बानायनो हायोना। बिथांमोनाबोथ' जोंनि भुटाननि राजाया जि हाखौ जोंनो गथायना गालांदों बर'फोरनो एसेबाबो दब्लायसेबाबो, बे हाखौथ' जोंनो माबा मोनसे सावरायनानै मोनसे डेभेलप खालायनो हायोना। दा आं बेखौनो बारा बुंनो सानाखै। बर'फ्रा खनले खनले न' सिफाय जानाय, होखारजानाय आरो मैयानि जिबायदि अखानि दिन, सासे गथ'आ 5-6 बोसोर गथ'आ आंनि सिगाङाव बुंदों, न'खौ सिफायोबा अबाव थाबावनांगौ जाखो होननानै बे गथ'आ आंनाव सोंदों। आङो फिननाय होनो हायाखै। नाथाय आं बेखौनो खावलायो, गुवाहाटियाव बर' स्कुलफ्रा गैयाब्लाबो बर' स्कुलफ्राव जाय हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा फोरनि गथ'फ्राबो दिनै सोरबा इंलिस मिडियाम हारसा मिडियामाव फरायदोंबाबो बर' रावखौ, बर'नि गाननाय जोमनायखौ रावबो बावाखै। बिनि थाखायनो आङो गासैखौबो बे खैफोदनिफ्राय, अखा बांखानिफ्राय बहा थागोन, बहा मा खालायगोन, हाब्रु गेल गेल गुवाहाटियाव 2-3 घन्टा अखा हाबानो लोमजोबो। फुंनिफ्रायनो सानसे मैयानि जि जाथायनि समाव अखा हादों, बोखारस्लाबनो हायाखै, ओरै सिनाय गथ'फ्रा ओरै थाहां ओरै फैहां, ओरै हाब्रु गेल गेलफ्रावनो गासोमनाय, अखा सिजानाय। बे बेमार जायोबा मा बुंगोन, कर'नाया साग्लोबबाय। नाथाय बे बेमार जागोनाथ' सियरखा। मैया ओरैबायदि गथ'फ्राबो अखा सिजादों, ओरैबायदि बिमा बिफाफ्राबो थफ्ला बोखारनायाव जि जोमफ्रा सिनानै बे जि जोमखौनो दिनै जोमनो गोनां जागोनसो बायध'था बाहेरायाव। आरो मुस्रि थुरसि गैया। गुवाहाटियावथ' माबोरै थाम्फै बयबो मिथियो। बिनि थाखायनो आङो जोंनि बर'फोरखौ खौसे देखायनो थाखाय बर' लिडारफ्रा माथो होनांगौ। आरो हेमन्त बिश्व शर्माया बुंबाय थादों, बे हानि मालिकआ जाहैबाय बर'फोर। अब्ला बिथाङा स्टेजाव बुंबाय थानाय खोथाफ्रा नंखायसो। सरकारनि मोजां हाबा खामानि मावनो थांनायाव बा मावनायाव बेयाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय बिसोरनि थानाय जानायखौ सिगां बानायग्रोनांगौ, अबेबा दोननायनि सुबिदाखौ खालायग्रोनांगौ। नाथाय इनाय अखा बांखा अननाय आखुखौ देखायनो गोनां मानि थाखाय सरकारा? अब्ला सरकारा बर' हारिखौ गिनाय दं नामा? बर' हारिया गुवाहाटियाव साग्लोबोबा सानसे दिसपुरखौ बर'फ्रा गावसिनि साहा लोंग्रा, गय जाग्रा जायगासो खालायगोन नामा होननानै गिनाय दं। दिसपुरखौ सानसे समाव बिसोरो सालायगोन नामा, बेखौ बिसोरहा गिनाय दं। बेनि थाखायनो गुवाहाटिनिफ्राय बर'फोरखौ मेन्टेलि टर्चार होनानै होखारनो नाजागासिनो दं। गोदोथ' जुमाय होनानैनो बर'फोरखौ राव खोमाबाय, हा हुखौ बिदिनो जुमाय दामि दामि होनानै हाफोरखौ लाजोबखाबाय बर'फोरनिखौ। कार्बि, बर', गार' गासिबो गुवाहाटियाव जि ट्राइबेलफोर दं बिसोरनिखौ बुरखा बे हाफोरखौ दंस' खालायखाजोब्बाय। आरो दा जाय बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै
गावनि खरलबसे हाफोरखौ फाननानै हाजोआव खारखोनो गोनां जादों। साख्रि बाख्रि गैया। दिनै गासिबो दिनै हायेननि हाखौ दिनै गावसोरनो लाजोबखाबाय, गावसोरनो देख्ल'नो हाजोबखाबाय। दिनै हाजोआव एसे एनै बबेबा सरखारि हाफ्राव दिनै मावनानै जानाय थानायखौ नुनानै दिनै मा खालायदों, बिनिफ्राय होखारनानै मेन्टेलि टर्चार होनानै जाहाथे गुवाहाटियाव बर'नि जनसंख्याया खम जाथों होननानै बेफोर प्लान पलिसिखौ खालायदों। दा बर' लिडारफ्रा बेखौ बुजियाखै। बिनि थाखायनो आङो बर' लिडारफोरनाव मोनसे आर'ज गाबो, जाहाथे बरबारिनि जि घटना अखा बांखा बेखौ हेमन्त बिश्व शर्माखौ साननैसोनि गेजेराव सावरायनो मोनाबाबो जानाय लोंनाय उन्दुनायनि बेबस्थाखौ खालायनांगौ। 30 घरसो न'खराव मथा मथि 15 घर 10 घरसोआ मैयानि दिनाव सिफाय जादों। बिनि थाखायनो आङो खावलायो, आं दा बारा गोलाव बुंनो सानाखै। दा प्रमद बर'आ बेखौ गाव फैनो हायाबाबो गावनि डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ जाहाथे बेहाय जानाय लोंनाय थानायनि बेबस्थाखौ खालायनो थिनहरो, बेखौनो आङो खावलायो।